गैयालै आं बेलेगावसो फैदों माबा बिहाव आरो बिबनां फैदों आमेरिकानिफ्राय बेखौनो ससे लांफैदोंमोन आं दे नोंसोर लोंबाय थाग्रोदो दे सोर हरदोंमोन सामथाय है गुसिग्रामोन लोंनो लेंहरलायनायखौ नुवाखै होख्लायगासिनो आसोलफोरा रतन लानाव मेन्टेलाबो दं दा होनबा सन्देर हैनांगोन र' Wow, beautiful Nasser. The pedifil is very good here. Father-in-law, our Bodoland is something is changing looking na? Yeah, a little bit. Samtai, नोंहाथ' एबारजों खेबनै फैबायना बड'लेण्डआव औ खेबनै जाबाय मालाय थफ्लाय थफ्ला लाखादों खोमालाय नोंहा मालाय डलार फैसाखौ आमेरिकानिफ्राय सानैसो गरम जालायसिगोन आसो नोंहा पकेटआ लाबोदोंबाथ' मोजां र' होलांबा गरनैसो Hey driver, do you know English? English? My English is very durbol, uncle. Durbol nama. Can you speak English, huh? English to uncle, little understand, kintu don't know how to talking arna. Okay. Orkono sukang bai thanango, barrono. Kam, father-in-law. Okay. Bima? Hey, monfaibai bo? Hey, hello, my lovely daughter. Hi, Dad. I'm glad to see you. Actually, I'm making local bottle wine. Is this? Wow, local wine. What type of local wine is this? Binay. It is our local Zumai wine making system. Very local, organic, pure keto. Oh, I have not ever seen like that. Making wine. Come inside, Dad and sister. Hey, Biai mina sofibian mate. Hey, how are you? Oh, Biai, fine. After a long time, nice to meet you. Hey, Api, maan pinang gulita. Renglaba jepahan pinang lade apa? Siri thado. Acha deh, bara bujle langana busta. Come inside. De, Alashi ko lana thang Api. Hey. What, father-in-law? How to make this local wine? Tell me something processing. Local wine? Yeah. This wine is made by cooking like rice, and the rice too in plastic penlana called making. Okay. And after this rice mixed up with emau kota English mahan bogor. Actually, Biai, the emau is the main nishabustu to make local wine. I don't know what they're talking about. Mani, cooking rice with emau mixed up in these things keep in plastic like 2 or 3 days. Okay. After that, there will be some water and free okar. This water is called pure zumai or pure wine. And after that, there will be some water pouring with opri and zumai bidai. This is called zumai sumnai. By cooking this zumai with wood fire, this is called serep saunai. From this occurring water is called serep in Boro language. Kintu biri khatra kintu. Oh, I understand little bit. Serep pure is biri khara kintu father-in-law. Oh, I think it is very hard to make. Jadu na jake ba English ra lenia ba. Kintu danger janai baidi mondo arna anga. Loंहोनाय नांगोन बियाइखौ इसेबाबो जुमायखौ सेरे पियर खौनो दांना होनांगोनलै आफा साला बिनो कास फाग्ला गथ' खाम बियाइ इनटु दा रुम बिहावसोखो अयतासार लोंहोनानै साला बागुरुम्बा मोसाहोनांगौ र' इखो दे फादार-इन-ल' ट्राइ टेस्ट Okay. दे सिस्टार-इन-ल' you are also eat okay. We've tasted, but it's very spicy. मस्ला बारा जादों न मस्लाखौथ' आङो न'आव संनाय बायदिनो होदोंमोन बुस्थुआ जोंनि जानायजों बिसोरनि जानायजों मिलायाखैना खमसे खम नोंबो इसोरनो एसे आलादा संना होबानो जायोना गावसिनि जानाय बायदि नोंबो गावनो जायै देरबोबाय बुस्थुआ बिसोरो बारा ओंखाम जालाबायाना आरो थावनि बुस्थु जालाबायाना मानो रुनाय बायदिसो जालाबायगोनदांलै बिसोरो Okay, no problem. We will try to eat. बेसरा बिहावसोआ थै सोहरनो हाथारगोन नालाय बे जोंनि खायद'खौ Don't worry, Dad and sister. We will prepare next time, okay? Okay, nothing. Father-in-law. Yes? बैसागु is the biggest festival of our Bodo tribe. Oh, okay. And ओमफ्राय मा होनोमोनलाय खेबसेयावनो संखायो होननायखौ मा होनगोनलै बिमा Mixed veg curry. Variety vegetable cooking होनगोन आरो जिकुनु फादार-इन-ल' इन बैसागु बड' पिपल ना
eating different type of collecting edible forest vegetable. Oh. Some people are collect 7 different type of edible forest vegetable and some people are collect 101 different type of edible forest vegetable. Okay, is this traditional culture? All these forest vegetable eating cooking in one sarai and mix eating. Wow. जाबाय दा बेफोरखौनो खोथाबाय थायो नामा खोथानांगौब्रा बिमा होमबासो जोंनि कालसारखौ मिथिगोना बिसोरो खाम गैया ओइ बर'जों हाबा जाना दासो नोङो खाम गैया सिफुं गैया होनना नों दासो बेलेग खोथा रायलाय बिहाव फैद' बिबनां फैद' मा जाहोनांगौ मा लोंहोनांगौ बेखौबा थाल गैया बाजाराव थांनो होनदो बेखौबा थाङासै बेयाव ओइ जल हस्ति बुरबाक एम ए पास दा लांखागोन आङो बेरायनो बिहावसोखो ओइ बाजार बेरायना फैगोन. Hey, what are you talking about? Nothing, father-in-law. You guess. So that's why I calling my wife, especially your hospitality. Oh, okay. Hey, Psha, Alashi mana guess होनबाय थानांगौ नोंलाय? आफा बै गेसनि दारखौ होनाखैना आङो आलासिखौ इंलिसाव गेस होनो. आच्छा दा आफि जौ रोसिखौ एसे होफैखोमा लोंगोनदां आलासिफ्राबो. बिमा जौ बिदै दंबा एसे होफैदो आलासिफोरनोबो जोंनोबो सुरबख'नि. दंनायालाय दंमोन मोनसेखौ सेरेब सावबाय आरो मोनसे दंबावो माबादि जादोंथाय जौ लोंनो जौ संनाया जौनि महर लादोबासो मोनलोंगौमोन. माने नुवाखै आफिया जोंनावबो सोङा हसिया गोखै दांनानैनो जुमाय एरननाया आरो एमाव फोननायाबो संख्रि फानलु मस्ला होलायलायनानै मिक्सार खालामजोबनाया. जौआथ' लोंजाखायानो सेरेब सावनायाबो गंसेबो ओंखाराखै. नस्थ' एथ' मोजां बैसागोआव लोंलायगोन र' होनला सानना थालायनाया दों. बे बुदलायासो खथालांदों दाख्लै एमाव फोननायाव नुफैनायाव गोथाव जायो होननायखाय होदोंमोन आङो. बरबक बिखुम जानो दं बिसोरनाव सोंनो हाया नामा एथ' गोबाव जाबाय आरो नों दाबो जौ संनो रोङालै जालालै र' आं सोरनावबा लाना फैनि. नोमफानलै बे जुमायावनो मा संख्रि फानलु मस्ला होलायनांगौ जाखो अथ'दानो नोमफायाखै थानाय सेसलि बिफा थानायाव होनफ्लांगारबायलै. जेबो नङा फिसा बैसागु बोथोरखालि मालायनाव फ्रियावनो मोनलोंखागोन. Wow, very good local one. Drink, uncle drink. It is organic pure माइब्रा बिदै. ग्रद बालायाव दै सोबखांनाय बायदि होथारदों माथो आसला. हेबि बयाखौ पेगलि होजोबनानै कुन्टें लायजासे लोंहोनांगौ र' बिखौ मेक्सा ताबायनाय रखम. This wine is very sweet. Yeah, it's very good to drink and very unique styling. लोंनायाथ' लोंगासिनो र' आसला दा गसंबा आथिं थोंनैया सिदा जानो रोङा बेसो आमेरिकानि मानसिथ' मोनदो होननानै दा गोदो होननानै लोंना लासो दा हासुद्रायलायबासो मिथिगोन. Hey buddy, it's wine is very alcoholic. Yeah, I'm feeling a hangover. Hey uncle, don't take. We're not. Just drink. Don't take. Our local Zumai, Echo not happening. Just drink. Echo not side effect. Organic. Just drink. Okay. Heavy. BC เรื่องจะบายบายเดี๋ยวเราขอมันไปลังเบิดแบบว่าด่าตั้งแม่มาซื้อจากกันจ้ะ Hey, you know, I want to dance, but a traditional Bagurumba dance. Bagurumba? Okay, you can dance, uncle. Hey, please tell me something but a language that I can't understand and conversation like you. Okay, we will teach now, uncle you. The Boro language is the Piligra language, but you have to speak एकेबारे प्रेक्टिस आरे ना भिरी प्रेक्टिस नीड अंकल है बोरो लैंग्वेज. Okay, very teach me a few words Bodo language. Okay. How are you? How to say in Bodo language? आं नोंखौ मोजां मोनो. That means how are you? बिदि आरो ओंखाय तात्ताबा र' उल्था फुरना हरनायदां. Hey, what did you say? आं नोंखौ मोजां मोनो. That means how are you? आं नोंखौ मोजां मोनो. Yes. How do I say I'm very hungry? आं नोंखौ लानानै खारगोन. That means I'm very hungry. आं नोंखौ लाना खारगोन. Yes, बरिया. आं नोंखौ मोजां मोनो. That means how are you?
आं नोंखौ लाना खारगोन. That means I'm very hungry. Yes, uncle. बरिया जादों. मा मासे जादावगोन नालै बोराया बयाखै लोंसोदो जख'यो नायसं. आं नोंखौ आखौनो बिसना खालामोलै माथो बोराया दाना. मिडिया लेंहर नामा निउसनि मानसि सासे फरेनार बोराय लोंनानै खुग्लुबना दंनो. ओइ ए भगवान बेयावसो फादारल' जौखौ गोदै होननानै नोंहावा ग्रद ग्रद दांबाय थानानै दा दुब्ला आस्ला साला मानसिखौ लिंबोनानै बिदि साला फेग्लि होजोबनानै दोनबाय साला सामब्रामफोर जों होआखैमोनलै गावहानो साखिनानै गोदै मोननानै लोङै लोङै लोंफेरथारबाय जोंनिलाय मा गोरोन्थि. ओइ बेयावसो गिरात बिदिखौ जायखि मानसि गोरानलाय गिसिलाय जाबदेरना दांना बड़ सासला दे गुस्ति फादारनो दे ओरैनो थांनो होआमोन जागौमोन बेखौ हगारनानै बिदिसो जाना फैबाय. नाइस स्लिप दे फादारनो साइलेन्टलि. हे सर सोलोंनाय एथ' गोबांलाय बियाइखौलाय बोदला मोनलै नुवाखै बेरायनो लिंला लांनानै लोंफेरा मानो बिदि खालामनांगौसै आलासिखौलायथाय. आं नोंखौ मोजां मोनो. आं नोंखौ लाना खारगोन. मा आयु बियायालाय मा जानला मोनला होनलाबायखोसै. That means how are you? Is that slang language? That is me. बे मोदला मोनैनि खामानि जाथारगोन बे फोरोंहरनाया.